गोबां मानसिफोरनि गोसोआव गोनो गोथो जानानै दङ आंनि बिसिखौ लानानै। मानो होनोब्ला गोबां मानसिफोरा बुंदोंना बेनिया हिनजावा 9 बोसोरनि गथ' दंखायोनो, हौवाया लाखिदोंनो। हेल' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय आरोना दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन। जेम्सखौथ' माने जेम्स आदाखौ माखालि साननैसो सिगां माने हाबा जाखांनानै माने मोनसे पस्ट आपल'ड होनाय नुखादोंमोन आरोना। गोबाङानो मिन्थिखागौ माने जेम्सनि हिन्जावखौ हाबा जाखानाय होननानै बयबोथ' माने पस्ट होनायखौ नुबाय दंखायोमोन। आरो दा बिनि सायावनो मोनसे दा थारैनो माने आदा जेम्सनि हिन्जावा हाबा जाखानाय आरो 9 बोसोर जानाय गथ'नि बिमा नोंमारगौ ना नंमारा, बे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय। बेयावनो दिनैनि भिडिअआव माने आदा जेम्सआ माने दिनै फुल रिप्लाइ भिडिअ होगोन नोंथांमोननिसिम। बे भिडिअखौ ओंखायनो फुल नाय, स्किप खालामनाङा। स्किप खालामबाथाय माने एसेबो मिन्थिनाय नङा आरोना। बेखायनो बुंदों भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय। खुलुमबाय। गोबां मानसिफोरनि गोसोआव गोनो गोथो जानानै दङ आंनि बिसिखौ लानानै। मानो होनोब्ला गोबां मानसिफोरा बुंदोंना बेनिया हिनजावा 9 बोसोरनि गथ' दंखायोनो, हौवाया लाखिदोंनो, हाबा जानायसोनो, बायदिसिना दावराव खालामदोंना। दा बेखौ लानानै आङो फंनैसो बाथ्रा खोन्थागोन। दिनै आंनि बिसियाबो फरायनायनि बागै मानसिफोरखौ बुजायबाय थागोन ना। गोबां मानसिफोर दङ माने मा बार बार बुजायबाय थायोलै, गोबां गाज्रि मोनगोन। नाथाय दाख्लैनि दिनाव जोंनि बर' समाजावबो सोलोंथाइखौ एसेबां सनमान होदो, आं जोबोर मोजां मोनदों। नाथाय आंनि हिन्जावनि जिथु सोलोंथाइनि बाथ्राखौ गोबां मानसिफोरानो कमेन्टआव भेलु होआमोनब्ला गाज्रिया गादबजोबगौमोन। नाथाय जोंनि समाजावबो दिनैनि दिनाव गोरोंखौ सनमान होयो आरो गोरों मानसि मोजां बाथ्रा बुंनायखौ सनमान होयो। नङाब्ला आं रोखा बुङो आंनि बिसिनि बाथ्रा बुंनायाव गादबजोबगौमोन माने। नाथाय इडुकेसनखौ सापर्ट खालामनायनि थाखाय सापर्ट दोङो, बेनि थाखायसो चान्स मोनासै, गादबनो हायासै, आं बेखौ रोखा बुंखागोन। बेनिफ्राय बे फेसबुकाव गाव पस्ट लिरना लानायाथ' बेथ' अधमूर्ख होनना बुंगोन आं बेखौ जाम्बि होनना बुंखागोन आङो। मानो होनब्ला बे बिब्दि पस्ट लिरनानै लाया, आंखौ लिराखैब्लाबो। मानो होनब्ला आंनि समाव लिरा बे, आंनि जुलि जानाय समाव मालाबाबो लिरा। मानसिथ' धैर्य नांगोन ना, माला समाव मा लिरनांगौ, माला समाव मा बाथ्रा बुंनांगौ। बेयाबा मा नांजानानै लिरना लादो दुनियाजों रायजानो थाखाय। आं बेखौनो बुङो आरोना, मानसिया 50 आरो 60 बोसोरल' जोरो दिनैनि दिनाव। बेनि गेजेरावनो सोरबायाथ' ड्राग्स जानानै 16-17आवबो थैयो, बेनि गेजेराव बेमार जानानै 30-25आवबो थैयो। बेखिनि थांना थासान्दियाव मानसिखौ एसेबां हिंसा बाथ्रा बुंनांगौ होननानै आं साना। आं मानसिखौ एसेबां हिंसा बाथ्राबो बुङा, आं इउटुबनि गेजेरजों आं बुजायोसो। बेनिफ्राय ओरैबायदि आंनि बिसिखौथ' गोबां मानसिफ्रानो आंजों जुलि जानायनि थाखायबो गाज्रि मोनदों, बेखौ आं खोन्थानो हाला, बेखौ आं मिथिगौ बा जों मिथिगौ। बेनिफ्राय बांसावनो नागिरनायाथ' जों हाबा जायैनि आगोलनिफ्रायनो दावराव खालामनो नागिरगासिनो दं। मानो होनोब्ला जोंहानि न'खरनि मानसिया बुजियाब्लाथ' माने नांलाय खमलाय खालामगोन, बेफोरबायदियाव दंमोन। सासे इउटुबाराथ' हाबा जायैनि आगोलनिफ्रायनो उमुगनि बिसिया उमुग होननानै माने देखायखाबाय थादो, बे जेबो पारमिसन गैयालासिनो। बेनि मुद्दायाबो मा, दावराव खालामना होनो नागिरनाय। बेनिफ्राय हाबा जानाय लोगो लोगोथ' बुंबायानो जुलि जाखानाय, सोरबायाथ' होनदो गथ'आनो 9 बोसोरनि दोङोनो, माबायाव दङनो, बेफोर मोनसेबो नङा। दिनैसिम रावबो फेसबुकाव फैनानै रोखा बुंफैनो हायाखै, बुंफै। आं डाइरेक्ट बुंगासिनो दङ, बुंफै। नोंसोरो फेसबुकाव लिरनानै मानो बदनाम खालामनो नागिरदो? आरो आंनि बिसिया ओंखारनानै बाथ्रा बुंनांगौब्ला गोबां आलादा जागोन। नाथाय आंनि बिसिया सहसाव बाथ्राबो बुङा आरो आंबो बुङा। नाथाय जाय सानदो गाज्रियाव खोलैनो, बदनाम खालामनो, दावराव खालामनो, माने गावसोरबो ओंखारबोनानै बुंफैनो हाया। गावसोरबो हाया, गावसोरबो हाया। आरे बुं, मानो जोलोम जादो? मानो जोलोम जादो, मानो बुंनो हायाखै? सासे गथ' फिसा स्टार्टिङाव दावराव खालामनो नागिरदोंमोन, बेनिफ्राय ओरै बेनो फिदिंदों आरो माखासे मानसिखौ, बेनो दावराव खालाम। नाथाय ओंखारबोनो हायाखै दासिमबो। ओंखारनानै बुं, बदनाम खालामना दोनना मानसिखौ। आं डाइरेक्ट बुंखायो, आंनि बिसिया रावजोंबो जुलि जानाय नङा आरो गथ'बो गैया। बेखौ ओरैबायदि बांसावदो, मानो होनब्ला हाबा जायै आगोलनिफ्रायनो दावराव जाखाबाय दङ।
हाबा जायो आगोलनिफ्रायनो बिसोर माने सिं माने दावराव खालामनो नाजागासिनो दं जों मिथिगौ बेखौ सोर दावराव खालामनो नागिरदो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय सोरानि न'खरनिफ्राय गथाय मिथिजोबगौ जों नाथाय सोरनिबा लाइफनि बागै स'स बाथ्रा बुङा आरो बुंनांगौब्ला आलादा जागोन जाय गाज्रि आदानि गाज्रि माने ससियेल मिडियायाव फैनानै फेसबुकफोराव पस्ट होबाय थादो बेफोरखौ माने स्क्रिनशट आंनो लाखिजोबदो आरो ना दा सोरनिबा नाम मेनसन खालामनांगौबाबो खालामनो हायो स्क्रिनशटखौ लाखिजोबना दोनदो आरो ना दाबो दोङो सोर गाज्रि माबा खालामदो माने बुंदो आदानि सायाव हिंसा खालामनानै बेफोर दाबो आंनाव स्क्रिनशट दोङो आदायानो बुंखादों आंखौ स्क्रिनशट लाखिना दोन उनाव जुदि माबाफोर एक्सन लानो गोनां जायोबाथाय आं नोंनिफ्राय स्क्रिनशटखौ लानानै लागोन होननानै बुंदो आरो ना आदाया ओमफ्राय दाबो आंनाव बेफोर स्क्रिनशटआ दोङो आदाया जुदि उनाव बिबाथाय आङो आदानो होनो हायो आरो ना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बबे गामिनिफ्राय सोर दावराव खालामनो नागिरदोंमोन आरो बे मानसिजों साबेसे मानसिया सापर्ट दङ जों गासैबो मिथिजोबगौ नाथाय पाब्लिकनि सिगाङाव माने सासे गोरों मानसिया आंजों जुलि जानाय लोगो लोगो जोलों जादों मेन बाथ्राया बेनो बेनिफ्राय दिनै बाजैजोंबो गोबां हिंसा जादों बे सैथो बाथ्रा दैखांबाय बेफोरबायदि मानसिजों मानो जुलि जानांगौ बे टाइपनिबो जादों मानसिफोरा नोंदो बाजैखौ नोंदो जुलि जानायनिबो मानसिफोरा मेगन साखादों आरो नोंबो बाजैखौ मोननायनि थाखाय नोंखौ मेगन साखादों दा आं सानो गुबुन हारिनि मानसिफोराथ' गोरों मानसि मोनबा डाइरेक्ट फिसालानो बिखायो ओइ जोंहा बिब्दि दङ बिब्दि साख्रि मावनाय दङ लांगोन होनना बुङो ना जेनेबा बाजैखौ लांनाय लोगो लोगोनो इसोरनि इक'नमिया बारायो दा प्रफिट लस नायो आंजो फैयामोनब्ला बायसान्स गुबुन हारियाथ' मालाय धोनिबो नंगौ नामा लाना थांनायबा मा जागौमोन जोंनि लसबो जागोन बर' हारिया लस जागौमोन इमान डक्टरेट जानाय सासे सिख्ला आंनि मेगन सिगाङावनो बाजारफोराव थांनायाव बिसोरनि बोरायफोरा रायलायोथ' जोंहा बिदि मानसि दङ बिदि बुंनो नागिरो बिसोरो बिराद डेन्जार बिसोरनो जेबो नाया बिसोरनो गोरों मानसि नांगौ गोरों मानसि नांगौ बिसोरनि साननाय हनाया आलादाथार जोंनि समाजाव जा दावराव खालामनो नागिरदोंमोन दाबो हाया फैनानै बुंनो फैनानै बुं खोन्थाना हो सोरो बे हौवाया आरो बे गथ'आ सोरो देखायना हो बेनि उनाव जोङो इउटुबनि गेजेरजों फैगोन आरो जा बुंनांगौ जों होगोन नाथाय जोङो स्ट्रिट थायो जोङो दावराव खालामनो साना माने होनोब्ला स्ट्रिट थानायानो मानसिनि बिराद मोजां एसेबां पस्ट लिरदों आंखौ हाबा जाखाग्रा गावबा गावनो पस्ट लिरना लादों जाम्बि थां माथांनो बहुत जोंनि मथा खमसे खम आंनियाव दाबो दोङो 33 सो दोङो आंनाव स्क्रिनशट माने दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना आदा जेम्सआ मा बुंखो बेखौथ' मिन्थिखाबाय आदा जेम्सनि हिन्जावा हाबा जानाय नङा आरोना आरो 9 बोसोरनि गथ'नि बिमाबो नङा बे भिडिअखौ नायनानैथ' बयबो मिन्थिखाबाय आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि भिडिअ बा पस्ट आपल'ड खालामनायखौ गारदो आरोना बेयावनो मिन्थिखाबाय आरोना हाबा जानाय नङा आदा जेम्सनि हिन्जावा आरो माने जेम्स आदाया बुंखादों बे भिडिअखौ जाय आगारनो होदों बा जायनि माबायाव आगारदों बेखौथ' एसेबाबो हमनानै मोन्दों जानो हागौ नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरावनो आरो लोगोफोर मोनसे खोथा आरोना बे भिडिअनि गेजेरावनो माने गेमस्रियाबो माने हाबा जासिगोन आरोना लावदुमजों बेखौ आं बुङाखै मोनसे गावनो मोनसे कमेन्टनि गेजेरजों माबादों आरोना फोरमायदों नैबे स्क्रिनाव होनाय कमेन्टखौ नायनानै ला नैबेखौ मेनसन खालायदों आरोना माने नैबे कमेन्टखौ नाय फरायनानै नाय माने जेथिया जेम्स आदाया हाबा जादों बिनि उनावनो माने माबायाबो गेमस्रि आब'आबो माने लावदुमजों हाबानि थाखाय एसे थिरांथा लाबाय आरोना बेफोरबायदिनो स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामगोनखौ आसा थाबाय आरो माने बिराद गगा मोन्दों नालाय एसे भइसखौ बेलेग खोनानो हागौ आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बेफोरबायदिनो गोदान आपडेट लानानै ना मा होनो लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय बाय बाय